खुलुमबाय बे समाव आं दंफैयो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे भारत भुटान सीमा ओनसोलनि दादगारि हाथिसाराव आं दंफैयो। थारैनो मोनसे गोजोनथाव बाथ्रा बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथांनि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा मैयानिफ्राय लानानै मोनसे मोजां हाबाफारि लादों। मेगननि बेराम फाहामथाय बादा बे बादाखौ जों लानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। थारैनो नंगौ नैबेयावहाय गोबां रायजो राजाफोरा गाव गावनि बेरामखौ फाहामथाय गावनि मेगननि बेरामखौ फाहामथाय लानो थाखाय बेवहाय फैनायखौ जों नुनो मोननाय जादों। थारैनो नंगौ बेसेन नाङालासे बेसेन लायालासे नैबे जायगायाव डक्टर सांग्रां ब्रह्मनि नाजानायाव बेसेन लायालासेनो दिनै बेवहाय मेगननि बेरामखौ फाहामथाय होनाय जादों आरो बेवहाय गोबां रायजो राजाफोरा बेवहाय फैदों गाव गावनि मेगननि बेरामखौ फाहामथाय लानो थाखाय बेवहाय फैदों आरो जोङो बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिना लागोन जे बेफोरबायदि फाहामथाय बेसेन नाङालासे फाहामथाय मोननायाव बा फाहामथाय लानो मोननायाव बिथांमोना माबायदि मोनदों जोङो थारैनो जोङो मोनथिना लागोन। मादै नोंथांमोना दिनै बे बेसेन नाङालासे फैसा नाङालासे डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा नोंथांमोनखौ फाहामथाय होदों माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों बाबु। नोंथाङा मेगनखौ नुवामोन नामा माब्लानि? आंथ' दा नायजाथ'नो मोनाखै नामल' लिरजानो मोनदों दासो। नायजाथ'नो मोनाखैना? नायजागोन औ मोजां मोनदों गोसोआव। बहा गामियाव मा गामि? 2 नम्बर मैनागुरि बाबु। दादगारिनि हाथिसार 2 नम्बर मैनागुरि। थारैनो नंगौ आरो जोङो नैबे जिथुनाखि नायजाखांनाय बा चेकआप खालामजाखांनाय सासे मादैनिफ्राय जोङो मोनथिनो लागोन बिथाङा दे नायजानानै माबायदि मोनदों जोङो मोनथिना लागोन। आयं मा जादोंमोन नोंना? आङो मेगनानो नुवा फारसे आगसिना। बेसे गोबावसैमोन ओरैनो? एसे गोबावैनो जाबाय बिदिनो मुलि जायो द्रप होलाबायो थायो बिदिनो ओमफ्राय दिनै डाक्टार मोजां फैदों होननायखाय बिदिनो अपारेसनफोर खालामो खोमा होननानै फैनाय जादों आरो जों। माबायदि मोनदों गोसोखौ दा मोजां मोनदों। फैसा लायालासेनो? फैसा लाया होननायखाय फ्रियावनो बानायगोन होननायखाय जों गोसोफोरखौ मोजां मोनदों आरो। दा माबायदि मोनदों बेरामखौ? मा बेराम मोनदों? बेराम माने बेखौ मेगनखौ जालामा खोबजोब्बाय ओरैनो बांसिन जाबाय ओरैनो एसे खम होनदों आरो। मोनखागौ अपारेसन खालामनो नागिरदों नैखौ नुखायाबो नालाय बेजों एसे साबसिन नुयो आरो। ओरै खोबना नायबा खुवा नुजोब्बाय ओमफ्राय ओरैखौ खोबना नायबा ओरै एसे मोजांसिन नुनाय मोनबाय बिदि जादों आरो। जाय बिथाङा प्रमद बर' बिथांनि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा नोंथांमोननि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे बेफोरबायदि मोजां सुबिदा हाबाफारि लादों माबायदि बेसेबां मोजाङैनो जादों बेफोरबायदि साननायाबो रायजोनि थाखाय बिदिनो मदद होलायबा जोंहाबो गोसोफ्रा गोजोननाय थासिनो आरो। थारैनो नंगौ बिथाङा माखासे बेरामखौ नायजानानै थारैनो बेफोरबायदि हाबाफारि लानायखौ मोजां मोनदों आरो जोङो आरो गुबुन बिथिंनिफ्राय जोङो आरोबाव जोङो मोनथिनो लागोन जे बिथांमोना बेवहाय फैनानै बा बेरामखौ नायजानो फैनानै बिथांमोना गावनि गोसोखौ माबायदि मोनदों जोङो थारैनो जोङो मोनथिनानै लागोन। आदै नोंथाङा बेवहाय मेगन बेराम फाहामजानो फैदों नायजानो फैदों? औ। दायो नोंथाङा बेफोरबायदि सुबिदा मोननानै माबायदि मोनदों? आङो ओरैनो फ्रिखाय रंजानाय मोनदों आरो खुसि मोनदों सरकारा नायगोन होनखाय। जाय बिथाङा बेफोरबायदि हाबाफारि लादों नोंथांमोननि थाखाय मा बुंनो? आं मोजां मोनो। माबायदि साबायखर बावो? आं हाजार हामबाय होनो आरो। थारैनो नंगौ बिथाङाबो बिथां डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनिसिम बहुद साबायखर बावनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। आरोबाव जोङो सासे आबैनिफ्राय जोङो मोनथिना लाबावगोन जे आबैया बेवहाय मेगन नायजानो फैनानै माबायदि मोनदों गावनि गोसोखौ जोङो थारैनो जोङो मोनथिना लागोन। आबै नों बहा गामिया नोंना? आमबारियाव जोंनिया। आमबारियाव? मा जादोंमोन नोंना मेगना? आंहा बे मेगना मुलि जानानै बे सानाय सुनाय मुलि जानानै बे गरमजों नुवामोन नामा? नुयोमोन बे मुलियानो मेगनाव दावखोयो। दा नुवा नामा दा सम? दा खुवा नुयो एफा एफाल'। एफा नुयो एसे नुयो आरो ना? एसेल'। ओरैनो बेसे गोबाव जाखो? बोसोरसेयानो जानोसै। बोसोरसे जानोसै ना? डक्टरा मा होनदों दा?
हा डक्टरा मा होनदों न'खरा डक्टर डक्टरा औ डक्टराथ' बिदिनो अपारेसन खालामनांगोन होनदों आरो अपारेसन खालामनांगोन माब्ला अपारेसन खालामजासिगोन दा अपारेसना थांनांगौबानो थांगोन नङा होमबा थांनो फैबानो थांफालाबायनोसै ना ओमफ्राय जायाबा माथो उफाय मोजांल' जाथों जाबाय थारैनो आबायाबो मोनदों गोसोखौ मोजां मोनदों होननानै थारैनो जोंनि सिगाङाव फोरमायनानै होदों जोङो बे समाव जोङो सिङाव जोङो दिन्थिनो थाखाय दिन्थिगोन थारैनो बेवहाय माखासे नायनाय हाबाफारिया बे समाव सोलिगासिनो दङ नोंथांमोना नुगोन केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय बे समाव अदालगुरिनिफ्राय फैनानै नैबेवहाय मेगननि बेराम फाहामथाय बादा बे बादाखौ लादों केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिबाय थानो थाखाय खावलायनाय जाबाय दिनैहाय जोंहा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मनि गोख्रों नाजानायजों लोगोसे जोंहा उदालगुरियाव थानाय बड'लेण्ड नेत्रलया बिनि हेफाजाबजों मैयाहाय जोंहा रुनिकाटा हिरिम्बा हलाव जे बेसेन नाङालासे मेगननि फाहामथाय बादा बे एखे हाबाफारिखौनो दिनैहाय नैबे हाथिसारनि नैबे PHCनि मावख'आव दिनै बे हाबाफारिखौ जों लानाय जादों आरो बे हाबाफारियाव जोंहा दिनैहाय 200नि बारा पेसेन्टफ्रा दिनै फैनानै गाव गावनि जे मेगन नुयै जे थासारि बेखौ बिथांमोना फाहामथाय लानो थाखाय दिनै लोब लोब ओंखारबोदों आरो जोङो खोब गोजोननाय मोनदों जोंनि बे ओनसोलाव गोबां मेगननि बेराम जानाय सुबुंफ्रा दिनै बाहाय फैनानै गाव गावनि मेगनखौ फाहामथाय लानो थाखाय दिनै ओंखारबोदों बिनि थाखाय आं बिथांमोननो जोबोर साबायखर जासिदों आं आसा खालामदों आरो फैबाय थानाय समाव जोंहा बेबादिनो गोबां मेगननि बेराम गोनां सुबुंफ्रा बेबादि फाहामथाय लानायाव गावखौ निसय सांग्रांथि लाबोनानै फोसाबनायनि बा फाहामथाय लानायनि खामानिखौ मावनानै लागोन आं बेखौ मिजिं खालामो दा जोङो नुनो मोनदों मैयाहाय जोंहा रुनिकाटायाव जे जानाय 300नि बारा मैया बेबादि फाहामथाय लानायखौ जों नुनो मोनदों जे क'क्राझारनिफ्राय जोंहा फैनायखौ जों नुनो मोनदों सालाकाटिनिफ्राय फैदों कसुगावनिफ्राय फैदों आरो काजलगावनिफ्राय फैदों बिजिनिफ्राय फैदों दिनैबो दा गुबुन गुबुन जायगानिफ्राय बाहाय निसय गाव गावनि मेगननि जे बेराम बेखौ फाहामथाय लानो बिथांमोना आवगायबोदों आरो जों बेखायनो बुंदों बाहाय थाइसेबो फैसा लायालासेनो दिनै ससमा मोननायनि मोनसे जों सुबिदा मोनदों आरो बाहाय जोंहा अपारेसन खालामनायनि थाखाय दिनै जायफ्रा दिनै अपारेसन खालामगोन बिथांमोनखौ जोङो उदालगुरियाव लांनानै अपारेसन खालामनायनि थाखाय जोङो थांखि लानाय जादों आसा खालामो बिनि गेजेरजों निसय जोंनि फाहामथाय लानाया मोजांनिफ्राय मोजां जालांगोन आं बेखौनो मिजिं खालामो बिथाङा बे जायगानिफ्राय आरो इयुनाव बहाबाफोर बेबायदि खालामनायनि थांखिफोर लाबावदों नामा जों बेबादिनो चिरां जिल्लानि सिङाव गुबुन गुबुन जायगायाव बेबादि लानायनि थांखिखौ लानाय जादों आरो नेक्स्टआव जोङो सान्थिफुराव लानायनि सिन्था खालामनाय जादों आरो गुबुन गुबुन जायगायाव बे बावलायगोन साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे बेखिनि खौरां मोनोबा जाहाथे गाव गावनि जिखिनि बेबादि मेगननि बेराम बेखौ फाहामथाय लानायनि थाखाय बयबो आवगायबोगोन ओंखारबोगोन आं बेखौ मिजिं खालामो माखासे सिगाङाव मोननायफोरखौ अपारेसनबो खालामनाय जाबाय नामा थांनाय समावहाय जोङो खालामखांजाबाय दा बिथांमोनहा एखे मोजाङैनो बेरायनो हानाय नुनो मोननाय खामानि मावनो हानाय बेबादि थासारिखौ जों नुनो मोनदों आरो आसा खालामो मैयानि आरो दिनैनि जायफोरखौ अपारेसन खालामनो गोनां दङ दा बिथांमोनखौबो जोङो नैबे सप्तानि गेजेरावनो बिथांमोनखौ फारि फारि जों लांनानै अपारेसन खालामनायनि बेब'स्थाखौ खालामनो थांखि लानाय जादों আজি আমাৰ বিটিআৰৰ চিফ প্ৰমোদ বড়োৰ OSD ডক্টৰ সংগ্ৰাম ব্ৰহ্ম তেখেতে যোৱাকালিৰ পৰা যোনটো এটা দৃষ্টি মিছন ফৰ ভিজন মানুহবিলাক যিখিনি চকুৰ এটা প্ৰব্লেম হৈ বহি আছে যোনে মানে দেখা নাপায় আন্দা আছে বা কিবা আছে দেখাৰ প্ৰব্লেম আছে চকুত তেখেতৰ কাৰণে এটা ফ্ৰী বিনামূলীয়াকৈ আই কেম্প যোৱাকালিৰ পৰা ষ্টাৰ্ট কৰিছে আজি আমাৰ ছেকেণ্ড দিন তো আমি যোৱাকালি দেখা পাইছোঁ বহুত মানুহ আহিছে এৰাউণ্ড 300+ মানুহ হৈছে আৰু আজিও আমি দেখা পাইছোঁ ইয়াত এৰাউণ্ড 200+ হৈ আছে ইতিমধ্যে দুটামান হ'ল তাতে 200+ হৈছে 4টা 5টালৈকে আমাৰ ইয়াত থাকিব এৰাউণ্ড 500 মানুহ আহিব বুলি আমি আশাবাদী তো এইবিলাক কৰি নিজকে ভাল লাগে এটা ছ'চিয়েল ছাৰ্ভিচ কৰি নিজৰ মনটো যেনেকৈ হেপ্পী হয় বা এটা প্ৰস্পেৰিটি ফিল হয় মনত এইবিলাক কাম কৰি আমি ছ'চিয়েল ছাৰ্ভিচ কৰিব ওলাইছোঁ
আৰু তেখেতে আমাৰ ডক্টৰ সংগ্ৰাম ব্ৰহ্ম তেখেতে এনেকা এটা কাৰ্য কৰিছে যোনটো কাৰ্য মানে আমি দেখা পাইছোঁ নিজ চকু দি আমি হেল্প কৰি আছোঁ তেখেতক নিজকে আনন্দ ফিল কৰে আৰু গৌৰৱ ফিল কৰে যে আমি তেখেতৰ লগত আজি বহি এইবিলাক কাম কৰি আছোঁ ইয়াতে আমি দেখা পাইছোঁ বুঢ়া যিখিনি বুঢ়া বুঢ়ী মানুহ আছে চকু দেখা পোৱা নাই 3-4 বছৰ ধৰি তেখেতসকলে কণা আছিল একদম আন্ধাকৰ সিহঁতৰ জীৱনবিলাক পুৰা টোটেলি ডাৰ্ক তো আজিৰ দিনত বা আগন্তুক দিনত তেখেতৰ অপাৰেশ্যন কৰাৰ পিছত যে তেখেতে এই ধুনীয়া সংসাৰটো আকৌ এই সেউজীয়া সংসাৰটো আকৌ দেখা পাব ইয়াৰ পৰা গৌৰৱ আৰু আনন্দৰ কথা কি আছে তাতে আমি বিৰাট আনন্দ কাৰোবাৰ যদি আমি এই সংসাৰটো আকৌ দেখা দিব পাৰিম বা বেলেগক যদি আমি এই সংসাৰক আকৌ দেখাই দিব পাৰিম তেনেহ'লে এইবোৰ বস্তুবিলাকে এটা আনন্দ নিজৰ মাজত এটা সুন্দৰ বা এটা ফিল হয় যেনেকৈ আমি কিবা এটা ভাল কৰিছোঁ বুলি তো এইটো অনুভৱ হৈ আছে নিজকে বিৰাট শান্তিও পাই আছোঁ এনেকুৱা কাৰ্যত আমিও ইয়াত ছাপোৰ্ট কৰি আছোঁ কেতিয়াবা ল'ব নেকি আৰু এনেকুৱা আইকেম নিশ্চয় আমি লৈ থাকিম নট অনলি আইকেম আমি ভাবিছোঁ যে আমাৰ যিমান ভেটেনেৰী আমাৰ ইয়াতে চোৱা যায় যে মানুহবিলাকে বেছি কিবা কৰে আপোনাৰ গড ফাৰ্মিং আছে আমাৰ দেখা কাউ ফাৰ্মিং আছে কাউ শ্বেডবিলাক আছে য'ত 150-200 জন আৰু পিগাৰী আছে তো এইবিলাকৰ কাৰণে বহুত এটা প্ৰব্লেম হৈ আছে আমি তাৰ কাৰণে ভেটেনেৰী ডক্টৰ আনি আমি ফ্ৰী এটা কেম্প বহাব আমাৰ ইচ্ছা আছে আমি ইয়াৰ চৰ্চা চিন্তা আমি চলি আছে আমি আমাৰ ডাঙৰীয়া ডক্টৰ সংগ্ৰাম ব্ৰহ্ম আমি বাৰে বাৰে ৰিকুৱেষ্টো কৰিছোঁ আপুনি এনেকুৱা যিহেতু কাৰ্য কৰি আছে ইমান ভাল কাৰ্য কৰি আছে এইটো কৰি দিয়ক ছাৰ বুলি আমি অনুৰোধ কৰিছোঁ সেইকাৰণে নিশ্চয় কৈছে হয় মই চিন্তা ধাৰণা কৰি আছোঁ মই নিশ্চয় আনি দিম মই এইটো লাগি পৰিছোঁ আপোনালোকে নিশ্চয় এই ফেচিলিটিছটো পাব বুলি কৈছে যাতে এইবিলাক কাৰ্য হ'লে আমাৰ কি হয় আমাৰ যিখিনি গাঁৱত মানুহবিলাক আছে গৰীব যিখিনি মানে একদম গৰীব একদম বিল' প্ৰপাৰ্টি লাইন ইহঁতৰ কাৰণে এটা মানে কি ক'ম আৰু কথাই নাই এনেকুৱা এটা সুখ লাগে যে যাৰ পইচা নাই টাকা পইচা নাই তেখেতে আজি চকু দেখি আছে যাৰ টাকা পইচা নাই সিহঁতৰ গাউৰি চাউৰি বেমাৰ হ'লে যদি ভাল কৰিব পাৰোঁ ইয়াৰ পৰা ডাঙৰ কথা আৰু কি আছে কওকচোন এতিয়ালৈকে অপাৰেশ্যন কৰা হৈছে যোৱাবাৰ আমি আজিৰ পৰা 15 দিন আগত আমি লৈ গৈছিলোঁ 10জন মানুহ পিছত 5 জনৰ অপাৰেশ্যন কেছ আছিল 5 জনৰ একদম টোটেলি আইচ ডেমেজ 3 বছৰ 4 বছৰ ধৰি চকু দেখা পোৱা নাছিল তো অপাৰেশ্যন কৰাৰ লগে যেতিয়া তেখেতৰ লগত চকু খুলি গ'ল তেখেতৰ যোনটো হাঁহি ওলাইছে ফাৰ্ষ্ট টাইম চকু দেখা পিছত যোনটো হাঁহি ওলাইছে আৰু তেখেতসকলে আমাক কৈছে আমাক যোনটো অপাৰেশ্যন কৰিছে সেইজন মানুহ ক'ত আমি ক'লোঁ তেখেতে অহা নাই তেখেতৰ ফটো দেখাওক বুলি কৈ মোবাইলত ফটো দেখি এনেকুৱা কান্দিছে তেখেতসকলে এনেকুৱা ধন্যবাদ দিছে এইটো যোনটো চকুৰ পৰা পানী ওলাইছে এইটো কিন্তু দুখৰ পানী নহয় দে এইটো সুখৰ পানী এইটো চাই পেলাই মনটো এনেকুৱা আনন্দ হৈছে না নিজক মানে একদম গৰ্ব ফিল হৈছে যে আমি ইমান ভাল কাম কৰি আছোঁ তো এইবিলাকো কামৰ কাৰণে আমি সদায় আগত বাঢ়ি আহি আছোঁ আমি লাগিলে আমি 10 বছৰ 15 বছৰ যিমান হ'ব আমি এইবিলাক কাম আগত লৈ থাকিম কিবা বাধা বিঘ্ন আহি থাকিব বাধা থাকেই হাৰ কামত তো এইবিলাক বাধা আমাৰ কোনো টেনশ্যন নাই আমি আগবাঢ়ি আছোঁ আৰু কেতিয়াবা ল'ব নেকি আৰু নিশ্চয় ল'ম এই অপাৰেশ্যনটো আমি উইদিন দিছ উইক আমি 2-3টা গাড়ী ল'ম 10জন কৰি উইদিন দিছ মান্থ এক মাহৰ ভিতৰত আমি টোটেল অপাৰেশ্যন কেছটো শেষ কৰি দিম गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफोरा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेमोरियल हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलॉजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबिटोलॉजिस्ट OVS एंड गाइनो कार्डियोलॉजी जेनेरेल सर्जन न्यूरोसार्जारी एडवांस लाप्रोस्कोपिक ENT सर्जारी डिपार्टमेंट ऑप्थोमोलॉजिस्ट सर्जिकल गैस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सर्जारी डिपार्टमेंट dermatologist, orthopedics, residential medical officer, inter-facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबांबा मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।